नोंसोर बे न'निफ्राय नों बेफोरखौ मा बुंगोन जों बे न'खौ गारनानै मा थांबावनो बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां खामग्लिनाय गोसोनि मोदै बर' सावथुननि डाइरेक्सन सुबुरुन बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों दि खामग्लिनाय गोसोनि मोदै सावथुनखौ निउबो एपआव दिनै बेलासिनि 5 रिंगानिफ्राय नुनो हासिगोन। बेयाव सफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ आं गोसो सिंनिफ्राय निउबोनिफ्राय जानानैहाय आङो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दायो बेयावहाय जथुमा जानायनि थांखियानो जाबाय जोंहा दिनै निउबोआवहाय मोनसे गोदान फिल्म लाबोबावबाय बेनि थाखायहाय जोङो दिनै बेयावहाय जथुमा जादों। स' बे फिल्मखौहाय दिनैनिफ्रायहाय 5 रिंगानिफ्रायहाय नायनो हासिगोन निउबो एपआवनो। बे फिल्मनि नामानो जादों खामग्लिनाय गोसोनि मोदै। बे फिल्मखौहाय दाहाय 5 रिंगानिफ्रायहाय नायनो हासिगोन आरो निउबोआव। आरो बेनि मेथडआ ओरैबायदि जे बेखौ 49 रुपिस रेन्ट नङाबा UPI लानानै नोंथांमोना नायनो हागोन। बेखौहाय बे फिल्मखौहाय दिनैनिफ्रायहाय दा बेलासिनिफ्राय हगारनाय जासिगोन। आरो बे दा आरो पेमेन्ट मेथडआबो दिनैहाय माने एबारहाय आपग्रेड जाबाय एसे। बेखौहाय प्ले स्ट'रावहाय थांनानै नोंथांमोना आपडेट खालामनानै लाबानो जाबाय। आरो दायो जायफोरा मोनथियाखै निउबोआ मा, निउबोआ मोनसे OTT प्लेटफर्म। बेखौहाय जोङो माने नर्थ इस्ट वाइड बक्स अफिस होननानै जोङो दोनदों। बेखौहाय माने बेयावहाय जोङो गोदान फिल्मखौहाय माने बेबायदि गोग्लैसोनानै थानाय फिल्मखौहाय जोङो खनथुमनानैहाय जोङो माने डाइरेक्टर प्रडिउसारजों रायज्लायनानैहाय जोङो बेयावहाय लाबोदों आरो। ओमफ्राय दायो ओमफ्राय दा आदा डाइरेक्टरनावनो सोंनानै लागोन जोङो दसे समावहाय आदा डाइरेक्टरनावहाय। बाट दा माने बेनि थांखियानो जाबाय जोंनि मटिभानो जाबाय जे माने जोङो जे बांसिन मानसिनो जोङो माबा खालामनो हायो। बे नर्थ इस्ट वाइड बक्स अफिसावहाय जोङो माने जों गासिखौबो लासैनो लाबोजोबगोन। जों दा बर'खौ फकास होग्रोदों। स' बेनि थाखाय आरो दा जाय मोनथिया निउबोआ मा, निउबोआ मोनसे नर्थ इस्ट वाइड बक्स अफिस। ओमफ्रायहाय बेवहाय गोदान फिल्मखौहाय जोङो लाबोगोन। जोङो सिगांबो जोंनि CEO साराबो जोंनो खोन्थाखाबाय सिगाङावनो बे माबानि जेरै दा आंजों लोगोआव दङ आदा मेन्देला सार। आं आदाखौ निउबोनि बिसय फंनैसो खोथा बुंनो थाखाय आङो खावलायो। रादाबनिफ्राय मोनफैनो हानाय मानगोनां रादाबनि बुथुमगिरि नोंथांमोन, निउबोनि सामलायगिरि, लोगोसे दिनै गोदानै रिलिज होनो गोनां खामग्लिनाय गोसोनि मोदै बे सावथुननि मानगोनां डाइरेक्टर नोंथां, प्रडिउसार नोंथां आरो गासै महरगिरि नोंथांमोन। गिबियावनो दिनैनि नैबे गोदान हाबाफारियाव नुजाफैनो हानानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामनो हायो गासै रायजोफ्रानो दिनैनि नैबे बोथोराव गासिबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि अननायाव, गसाइनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। आसा खालामो गासिबो मोजाङै थाथों। दिनैनि नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। जाय हाबाफारिखौ निउबोनि सामलायगिरिफोरा लादों बे थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद गोग्गाथाव। मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जोंनि फिल्म दिहुननायखौ जोङो गोबां खरसा खालामनानै जों फिल्म दिहुनो। नाथाय बेखौ जोङो मा खालामनांगौ, बहाबा नाराबारियाव बबेबा फिल्डआव तुम्बु सोंनानै जों दिन्थिनो गोनां जायो। दाना बेवहाय सानैसो ओरैनो जायफोरखौ जोङो गामियारिनि सुबुं होननानै बुंनाय जायो, जायफोरा खामला मावनानै ओरैनो आबाद मावनानै जायो, सरासनस्रायै बिथांमोनखौसो जों नायनाय नुयो। जायफ्रा लेखा गोरों, जायफोरखौ जों समाजनि मावथि होननानै सानना लायो, बिथांमोना जानो हागौ बेयाव फैनानै नायनो लाजियो। बिनि थाखायनो जोंनि गोबां बर' सुबुंफ्रा गोसो थाब्लाबो जों फिल्मखौ नुवा। आरो बेजों लोगोसेनो गोबां जोंनि गामिनि अनगायैबो गोबां जायगायाव साख्रि मावनानै दंहैयो, गोबां जायगायाव खामला मावनानै दंहैयो। बिथांमोना फिल्मखौ नायनो लुबैबाबो नुवा। बिनि थाखायनो नैबे निउबोआ जोंनो साफ्रोम बर' सुबुंनि थाखाय बेयो मोनसे जोबोद मोजां प्लेटफर्म, जेरावहाय एसे खरस गारोब्लानो जोंनि जेसेबां फिल्मफोर दङ बिथांमोनखौ आं दा खोनानो मोनदों मोनफ्रोमबो दानावनो मोनसे फिल्म बिथांमोना रिलिज होगोन। बेनि थाखायनो खम बेसेनावनो नोंथांमोना न'आव जिरायनानैनो बे फिल्मखौ जायखिजाया समावनो नोंथांमोना नायनो हागोन। जाय फिल्मखौ नोंथांमोना
जोंनि ओरैनो बानायब्रबनाय तुम्बु सोंनानैयाव नायनो लाजियो बा सम मोना। बिनि थाखायनो नैबे निउब'नि गेजेरजों नोंथांमोना गावखौनो साबस्क्राइब खालामना लानानै बेयाव आलो गोजोनै सम दिहुननानै नायनो हागोन। आसा खालामनो हायो नोंथांमोना साफ्रोमबो निउब'नि जायफोर बिगोमा जायफोर सामलायगिरि बिथांमोनखौ मदद होनायजों लोगोसे जोंनि जेसेबां प्रडिउसारफोर दङ, जोंनि जेसेबां आर्टिस्टफोर दङ, प्रडिउसारफोर दङ, बिथांमोनखौ नोंथांमोना अननानै मदद होगोन, हेफाजाब होगोन। बेनो जाबाय निउब'नि थांखि। आसा खालामनो हायो नोंथांमोना साफ्रोमबो बे निउब'खौ साबस्क्राइब खालामनानै निउब'नि बिगोमा, गासै प्रडिउसार, गासै आर्टिस्टफोरखौ थुलुंगा होगोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय। दायो रादाब बिजोंखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय जाबाय। दा जोङो बेयाव जिरायनायनि थांखियानो जाहैबाय खामग्लिनाय गोसोनि मोदै बे सावथुनखौहाय जोङो दिनैनि 5 रिंगानिफ्राय निउब' एप्सआवहाय हगारनाय जासिगोन। निउब' एप्सआवहाय बयबो रायजो राजा बिथांमोनखौहाय प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै जोंनि बे खामग्लिनाय गोसोनि मोदै बे सावथुनखौहाय नायगोन होननानै आसा खालामबाय। खामग्लिनाय गोसोनि मोदैनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों। बेनि गुबै टपिक्सआनो जाहैबाय आजिखालि जोंनि बर' समाजावहाय दासिमबो माने धोन सम्पति, थाखा फैसा बेफोरखौ लानानै जे गाहाय गोजौ सानलायनाय एबा मुगैलायनाय बियो दासिमबो सोलिफ्लेबाय थायो। दा बे खामग्लिनाय गोसोनि मोदैनि सावथुननि गेजेरजों जोङो बेखौनो नुनो मोनदों आरो जाहाथे जोङो इयुनावहाय गुबुनफोरा जाहाथे गावनि धोन सम्पति बेफोरखौ लानानै गावजों गाव मुगैलाया, गावजों गाव गाज्रि सानलायनाय फैया। दा बैफोरखौनो नैबे खामग्लिनाय गोसोनि मोदै सावथुनजोंहाय फोरमायनाय जादों आरो। आङो बे फिल्मनि डाइरेक्सन खालामदों, लोगोसे एक्टिंबो खालामदों। आङो बे फिल्मनि स्ट'रियावहाय हाबनानै जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनदों, लोगोसे बुजिनो हादों आरो बे फिल्मा जोंनि समाजावहाय माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन होननानै। मथा मथि मोजां मोनदों गोसोखौ। आङो स्ट'रि लिरग्रा मिथुराम ब्रह्म फंबायनिसिम आंनिफ्राय मोजां गाहाम हामलायनाय जासियो बे स्ट'रिखौ बानायनायनि थाखाय। आरो डाइरेक्सन खालामनायावबो, एक्टिं खालामनायावबो आङो जोबोद मोजां मोनदों आरो। आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना निउब' एप्सखौ नोंथांमोननि मबाइलफ्राव जुदि गैयाब्ला प्ले स्ट'राव थांनानैहाय 49 रुपिसनि मोनसे टिकेट बायदि आरो बेबायदि दाननानैहाय नोंथांमोना पेटिएम, एटिएम, इउपिआइ जिखुनु बेफोरजोंहाय नायनो हागोन आरो। दा आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो लुगैदों, जोंनि बर' सावथुना दासिमबो गोजौ थाखोआव गैया। दा बेनि थाखायनो नैबे निउब' एप्सनि सामलायगिरि बा दिहुनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो जे जोंनि बर' फिल्मखौहाय गोग्लैसोनायखौ जे सारा बुहुमावनो बिथांमोना गोसारहोनो नाजागासिनो दङ। दा बै नाजानायनि बेलायाव जोंनि रायजो राजाफोरनि माखासे मदद नांगौ जायो। जेरै नोङो बलिउड हलिउडखौहाय जोङो साफ्रोमबो बिथांमोना बा साफ्रोमबो रायजो राजाया हलाव थांनानै नायनो हाया। थिग बिथांमोना बेबायदि नायनो हायैनि थाखाय जेरै प्राइम, एमाजन एबा बायदि बायदि एप्सफोर माखासे बेफोरावहाय जे न'आवनो थानानै गोबां सुबुंफ्रानो नायो। दा कर'ना बोथोरब्लाबो जोंनि बलिउड हलिउड बा साउथ इन्डियानि मुभिफोरा ओरैबायदि रां खामायदों। मानि थाखाय खामायदों? हलाव लिमिटेड मानसि जिरायनानै नायनो हायोब्लाबो आसरित मोनदों जोङो, मानि थाखाय इसेबां रां खामायदों। दा बिसोरनावहाय ओरैबायदि दंखायो जे निउब' एप्सआ जेरखम बायदि सारा बुहुमावनो माने गोसार होनो हायो बा न'आव थानानैनो गोसोबायदि नायनो हायो। थिग बेबायदिनो बलिउड हलिउडफोरनाबो बेबायदिनो गासिबो सिस्टेमा दंखाजोबो मोनफ्रोमबो बुस्थुआवनो। बेनि थाखायनो दा जोंनि बर'नि गेजेरावबो नैबे बिथांमोनखौ बाख्नायनांगोन जे निउब' एप्सनि गेजेरजों जोंनि बर' सावथुनफोरखौबो न'आव थानानैनो गोसोबायदि नायनो हानाय बानायनो हानाया। बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजानिसिम बेखौल' खावलायनो लुगैदों, नोंथांमोना जोंनि बर' सावथुनखौहाय जौगानाय एबा थांनानै थानायाव जाहाथे मदद खालामो। निउब' एप्सखौ बयबो डाउनलड खालामनानै बिनि गेजेरजों बर' सावथुनफोरखौहाय नायबाय थायो। बेखिनिखौनो आर'ज गाबबाय आरो। गोजोन्थों।
गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।